रायजोफोर बेयो अपारेसन खालामजाखांनायसो माने गरनैया गाव गारजानायसो हाब नै बाथोन देलायलायबाय बानलु बाथोन नारें खाजि जानोसै दाबो जाया ग्रुपआव मिटिं दं होननानै थांदों साथिं दावखोलांदों दा दहाय गुड मर्निं लोगोफोर आंनि ब्लग भिडिअआवहाय बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दा टाइमा 10टा जाबाय आरोखि दाबो नै माबायदि कन्डिशन खुवाया दाबो खारजोबाखै सान ओंखारबाय हनै बोरमाफोरबाथाय खालि दैफोर नांनायल'थार मेंब्रा ओंखाम जायो मानसिजों उन्दुफायो सालाफ्रा रायजोफोर बेयो अपारेसन खालामजाखांनायसो माने गरनैया गाव गारजानायसो नै माबा अरुनदय लेखा लिरनानै 20 थाखा मोनबाय आलासि बेहा बनानै होबासो जायो दा मा बनानै होनो न' खाथिनिखौ जेबो नङा गोबारा दिनै अरुनदयनि माबा फर्म फिलाप खालामनानै थाखा मोनजासिगोन गांसेयाव बेसेबां बेसेबां हरो आं मिथिला जिखुनु जाया लिरनानै होनोसै साब्रै साबा मानसि दा फैबावगोन आब'आबो आंखौ लिरहोफैदों ज' लिरनोसै बेथ' नङा बेना जिखुनु जाया बाहाय लिरहोखांबाय दा लिरसै आरोखि ब्रह्म आखायाबो जा मावो माथो ओंखायनोथ' लिरा आङो नै लोगोफोरा लेखा लिरनानै फर्म फिलाप खालामनानै बयलार फवासेनि दाम मोनबाय गाबोन बायना लायनांगौ 60 थाखानि नारें जुमब्रा जानो नागिरदों लेबगासिनो मादै आदै जाग्राफ्रा नै होरो बाजै मादै सोरबा जानोबा फै बिदैया माबायदिथाय दाहाय जानायखौ देखायनोसै साइज गोनां गैयिलाय गोदोनि थांनायफोरालाय दानि जुगावसो दानि मडेलजों देलायबाय एसे मोजां नुवा आं बे हाब नै बाथोन देलायलायबाय बानलु बाथोन नारें खाजि जानोसै दाबो जाया माबायासो बिगुरफ्रासो बुरजा ओंखारबाय आं ओंखाम सोरानोसो बोखारथारनोसै नारें खाजिया रानबाय नै गोथावथारनो जाबायबो नोंस्रा हायग्राया आयौ हाजिजों गामलाव जादों नङाबा बे लेंग्रा गामलाव जानांगौनो जानायलाय माबायदि जानायलाय नोंहानो जाया ओरै खालामदोब्रा नै आंबो जानोसै लोगोफोर नारें खाजिखौ नारें जुमब्रा खाजि गैया नै बिदै दङ ग्रुपआव मिटिं दं होननानै थांदों साथिं दावखोलांदों दा दहाय दिनै मा खि जानायनि अमाबैसा जानानै होआ होमबा मैयाबो बिस्थिबार दिनै अमाबैसा मैयाबो बेदर गैया नाबो गैया दिनैबो गैया नाबो बेदरबो गैया आलासिया ओंखायनो ओंखामखौनो जाबावलानो नै जाया बिदि बेदर गैयियाव जालाबाय जालालै बे गाबोन फैबानो जायोमोन ना आलासिया मानो दिनै फैखो गाबोन फैफिनगोन ना आङो बेदर जाहोयोबा गाइस आं दा गेम गेलेनो नागिरदों आरोखि BGMI लाबोदो दसे TDM जों गेलेगोन बोरै TDMआलाय बहा थांखो आया डाउनलड जाबाय लांखं पार्टि दसेल' ओइलै होद साला खि जानाय बे बिराद गोरों ना
about to win. The red team doesn't have a lot of time left. No mercy! Blue team victory. guys दासो ओंखाम जानो रोंबायलै टाइमा 3टा जाबावबाय नै माबा मा होनोमोनलाय लाफा मैद्रु ओमफ्राय आलु एवनाय दहायनि दासो जानो रोंबाय माबा नारें जुमब्रा खाजि जालानानै ओमफ्राय गेम गेलेलाबायनानै लोगोफोर आंना दा टिउसन सम सफैलायबाय लाग्राफ्रा नै क'ड नाफाम क'ड लाग्रोसैलाय सासेया फैयाखै खांख्राइ गेसावा लोगोफोर आं दा टिउसन लाखांबाय आरोखि दे बाय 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 नै नै लेखा बावलांबाय क्या बात हे मा ओंख्रि जानायमोन लुवारजों बेलावजों होनबा आंना माबा मा होनोमोनलाय बेलावजों आच्छा ज' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नामा र' फोजोबथ'वा स' गाइस जों टिउसन लाखांनानै दा आं टिउसन लांनानै दखानावसो आश्रमाव जाग्रा जाफैलायबाय आरोखि मावजिया माबा खालामदों फंबाया मैया दाख्लै जानाय माबायाव दखानाव जाग्रोसै जोंना बाजिया माबा सावगासिनोलाय बरा पुरि गरम गरम पकरा गरम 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 मालिका सेलमेन दे जोंहाबो जानोसै पुरि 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 जाग्रोसै हर पियासा एसे नै गुलखौनि जाबावनोसै लाग्रोजोबबावबाय बेटालफ्रा जाग्रोनोसै स' लोगोफोर दा जाग्रा जाखांनानै फैबाय आरो न'आवहाय सफैबाय दा आं नै अरुण'दयनि माबा लिरनो नागिरदोंलाय आं फर्म फिलआप खालामनो नागिरदों उल्था जाबाय मारै जाखो स' लोगोफोर आं दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गाबोननि भिडिअआव लोगो मोनगोनलाय जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे शेयार खालाम नोंथांमोनहा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोनहा खालामा अननानै प्लिज खालाम जै बर' हारिनि जै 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 गुड बाय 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 गुड नाइट